खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो नुखाबाय ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै मा जालांदों लोगोफोर नोंथांमोनखौ बरायनाय स' गाइस फैलायबाय मोनसे भिडिअ लानानै स' नोंथांमोनाथ' मिथिखागौनो थांनानै नायनानै बुजिखाबायबो नङा होमबा जे मैयानिफ्राय जोंनि मानिनां गनजिता बर' बिथांनि जिथु बुजानाय भिडिअ भाइरेल बेखौ लानानै बहुत ससियेल मिडियाआव दायो दावराव दावसिया जागासिनो स' बिनि गेजेरावनो सोरबा बिथांनि सोमोन्दै रिप्लाइ होदों सोरबा बिथांखौ मोजां बुंदों सोरबा बिथांखौ गाज्रि बुंदों मथथे आं बहुत ससियेल मिडियाआव नायजोब्बाय जे बिथांखौ 100आव मथथे 80%आनो मोजां जादों हाजों खायसे 20% दङ बिथांमोना मा होनो मोजां जायाखै बुनामोन मानामोन होनना बुंदों स' आं गिबियावनो नोंथांमोननो सासे आदानि रिप्लाइ भिडिअखौ खिन्थानाय जागोन नोंथांमोना गिबियावनो नैबे आदानि रिप्लाइखौ नायलाय हेल' भिउअर्स तारमाने आं दिनै मोनसे कन्टेन्ट लानानै फैबावनो सानदों दा खोथाया जाहैबाय तारमाने दहाय जे मोनसे घटना जालांबाय जिहेतु जोंना बे जोंना गनजिता बर'नि माबायाव तारमाने दा खोथाया जाहैबाय दा बेखौनो बुंनो सानदों जाय आरो आंनाथ' बहुत लिस्ट हरनानै दंबावो नालाय दा बे लिस्ट जाय मानसिफोरखौ हरदों जेसेबां जोंनि भिउअर्सफ्रा आंनो जे आदा बे माबाखौ लाबोबाव भिडिअ लाबोबाव बिसिनि माबाखौ केरेक्टारखौ जों नायनो बाबाय बिसिनि रिल्स बानायनायखौ जों नायनो बाबाय होननानै बारे बुंहरगासिनो दा खिन्थु जेसेबां लिस्ट फैदों तारमाने आं नामखौ लाथ'ला दा मेसेन्जारावबो रिकुवेस्ट खालामहरदों आदा दालाबोसै भिडिअ दा खालामसै तारमाने जों दिनैनिफ्राय बेबायदि भिडिअ खालामला बेबायदि रिल्स लाबोला तारमाने बे खोथाखौ बुंदों आरो बिसोर स' जुदि बुजिबायबा थ' बहुत मोजांनि खोथा आरो नेक्स्टआवथ' भिडिअ नुबावोबा उफाय गैया आरो आं मोनसे माबा खालामबावनांगोन भिडिअ लाबोबावनांगोन आरो जेसेबां आं भिडिअ लाबोगोन एसेबां नोंसिनि फेमिलिनि थाखायनो प्रब्लेम जागोन आरो मानो होनबा फेमिलिथ' नङा नट अनलि फेमिलि समाजनि थाखायबो बहुत लाजिथाव जागोन नोंसोरनो पाब्लिकनि सिगाङाव नुजानो लाजिनाय फैगोन नोंसोरनो बेखायनो आं बुंदों जायखिया नोंसोर मेसेज हरबाय रिकुवेस्ट खालामहरदों जे आदा दा लाबोसै होननानै थ' दे आंबो बुजिगोन दे खिन्थु आंबो नेगोन जुदि लाबोबावोबा नोंसोरनि थाखायनो बहुत गिदिर प्रब्लेम जागोन आरो बियो दा दिनै जाबादि नोंसोरबो बुजिनो हाबाय नोंसोर बुजिदो आरो बुजियाखैबाथ' उफाय गैया पाब्लिकफोरनि डिमान्डआथ' बेनोखासै आदा लाबोबावदो होनना बुंगासिनोखा दा नोंसोर जुदि बुजिनो हाबायबा थेंक इउ स' माच जुदि बुजियाखैबा उफाय गैया लाबोबावनांगोन दा बे आरो उफाय गैया नै दा आं मोनसे जायगायाव दंफैयोमोन नालाय दा बेखौ आर्जेन्टलि भिडिअ बानायनांबाय आं दा बिनि थाखायनो थेंक इउ स' माच जुदि बुजिनो हाबायबा गासैखौबो गड ब्लेस इउ अल थेंक इउ स' माच नोंथांमोना खोनाबायना जे जोंनि जन गाज्रि बिथाङा मा बुंलांखो स' बिथाङा थिग खोथाखौनो बुंदों जे गनजिता बर' बायदि कन्टेन्ट बानायग्रा मानसिफोरा बिथांखौनो रिकुवेस्ट खालामहरदों जे आदा जोंखौ बिदि भिडिअ बानायनांला जों बुजिनोसै मानसै होननानै आं बिदि बायदि खामथ'ला होननानै बुंहरबाय जे मेसेन्जाराव बिदि बुंदोंनो होमबाथ' मोजांनि खोथा नङा होमबा रायजोफोर जेबो नोंथांमोननो आङो जेम्स बिथांनि मोनसे टुइट खिथागोन मा होनो बिथाङा इउटुबाव गावनि इउटुब चेनेलाव होदों बिथाङा स' बिथाङा बुंदों जे धोनि गोरिबनि खोथा बुंदों स' आं आदाखौ मोनसे खोथा बुंनो सानदों जे आदा खोनासं मा जायो खोथाया जे समाज फोसाबनाया रावबो धोनि गोरिबजों खोथा गैया मिथिबायना नोंथाङा बुंदों जे गोरिबखौल' नारसिनो धोनिखौ नारसिना होननानै बेफोरबायदि खोथाया धोनि गोरिबनि खोथा फैयालै आदा मिथिबायना नों एसां बुजिनाय मानसि नोंबा आरो बिदि बुंबालाय बोरै जागोन देलाय बुंबाय जे नै जोंनि जन गाज्रि बिथाङा बुंलांदों जे बिथांखौ बिदि भिडिअ बानायनायनि दा माखासे गनजिता बर' बायदि कन्टेन्ट बानायग्रा मानसिफोरा जे बिथांखौ बुंहरदों जे आदा जों बेबायदि भिडिअ बानायला होमबा नोंथाङा सानना नायलाय नोङो जे सासेखौ जे जों बिदि समाजनिफ्राय जे एक्सन लाबाय स' एक्सन लानाय लोगो लोगोनो माखासे नंखाय नोङो एकदम रेडि जाजोबखाबाय जे जों बिदि भिडिअ बानायला मिथिबाय गोसोआव साननाय फैखाबाय नै जोंखौबो बिदि खालामगोन गिनाय हाबाय बिसोरनि गोसोआव स' आं मोनसे खोथा बुंनो सानदों जे सासेनिफ्रायनो जागायो नङा होमबा फार्स्ट सासे खामजेनबायना थारमाने होनना मिथिखादों होनबाना माखासे उननिफ्राबो एसेबाबो गिगोन एसेबाबो जेनेबा मा होनगोन दा गोसोआव गिनाय फैगोन जे जोंखौबो बिदि खालामगोन बिसोरो जों बिदि कन्टेन्टखौ बानायनानै बिसोर जायो खोथाया मिथिबायना आरो नोंथाङा बुंदों जे धोनि गोरिब बेफोर खोथायाव धोनि गोरिबनि खोथा लानांगौ गैयालै लाब गैया गासिबो एखे मिथिबाय जोंनि बर'फोरनि गेजेरावनो बे सोरथो बेसेबांथो धोनि दंब्रा सोरथो बेसेबांथो धोनि दङ जे धोनि गोरिब दं गासिबो एखेसो आरो नोंथांमोना मा बुजिनाय एसां दिननिफ्रायनो सिगांनिफ्रायनो मा होनो इउटुब ससियेल मिडियाफोराव एक्टिभ थानाय नोंथांमोनानो जुदि बिदि धोनि गोरिबनि खोथा बुंबाय थायोब्ला बोरै जानो स' दिनैनि भिडिअआ आं जेम्स आदाखौ बिदिनो बुंनो सानदों जे बेयाव धोनि गोरिबनि खोथा गैया नङा होमबा